गेजेराव गेदेमा थुनलाइगिरि गुनेश्वर मुसाहारि। ब्रैथि दाननि 16 अक्ट' हरनि 13:10 बाजिबायमोन। उन्दुनायनि लाहार फाहार। बे समावनो फनाव खिन्थाहरबाय मुसाहारिया गैला। मा बुंबावनो, जोबोद दुखुनांथाव। बिथाङा गोबाव बोसोर जब्रा जानानै दंमोन। एखनब्ला राखांनानै थाबायो, गोसो जाब्ला आखाइ थोर थोर मावब्लाबो लिरनो नाजायोमोन। आं सम सम सारखौ नायबाय थानाय जायोमोन। साराबो लिंहरोमोन, नाथाय मास्टारनिफ्राय रुंसारि जानाय सानसिम सारखौ नायनाय जायाखै। आं जोबोद गाज्रि मोनदों, मानोना मुलुगाव बे समाव गिख्रंथाव सिनायमोनै बेरामनि थाखाय न'निफ्राय ओंखारनाय जायाखै। गावजों गाव खौरां लानो खाबु गैयै बे गिलु-बालु बोथोरा माब्ला जोबगोन बुंस' हाया। बर'नि गोबां गेदेमा गोबां समफोराव लोगो मोनबोदोंमोन, नाथाय रुंसारि गुनेश्वर मुसाहारि सारआ आंनि जिउआव आंनि गोसो बोलोनि थुलुंगागिरिमोन। बिथांखौ आं 1995 मायथाइनिफ्रायनो खाथिनिफ्राय लोगो मोनबोदोंमोन। बिथां गेदेमानि नखरजों हाबा-हुखा, नखरारि खामानियावबो मदद होनो खाबु मोनदोंमोन। बिथां गेदेमाजों बांसिन बर' थुनलाइनि अनगायैबो गुबुन रावारि थुनलाइनि सोमोन्दै सावरायनायबो जायोमोन। बिथांजों गोबां बिथिङाव गियान मोनदोंमोन। बिथांनि थुलुंगायावनो जा एसे हायो आंबो थुनलाइ सोरजिनायाव बांसिन गुवार गियान मोनदों होननानै आं सानो। दिनै बिथांनि रुंसारि जानायाव आं गावखौनो मावरिया मोनदांदों। बिथां गेदेमानि जोनोमा 18 जानुवारि 1947 मायथाइयाव गसाइगाव ओनसोलनि बलामगुरि गामियाव जोनोम जादोंमोन। बिथाङा 1987 मायथाइयाव एम.ए. खौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय बारग'नानै 1970 निफ्राय 1990 सिम गसाइगाव हायार सेकेन्डारिआव फोरोंगिरि मावो। 1990 निफ्राय 2005 सिम क'क्राझार डाइट कलेजाव लेक्सारबो मावदोंमोन। बिनि उनाव 1995 आव गसाइगाव बि.एड. कलेजखौ गायसनदोंमोन आरो गावनि प्रिन्सिपाल महरै बिथांखौनो सायख'नाय जादोंमोन। 1995 निफ्राय 2005 सिम बि.एड. कलेजनि आइ.सि. जानानै कलेजखौ सामलायोमोन। बिथाङा बि.एड. कलेज गायसननायाव जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों गायसननानै गालांबाय। दिनै बिथांनि बिहोमाया जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोबोद खामानि होबाय। बिथांनि बे बिहोमाखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। बिनि अनगायैबो गसाइगाव कलेजाव बिथाङा गिबिसिन बर' बिमा राव एम.आइ.एल. खौ फोरोंदोंमोन पार्ट टाइम हिसाबै। साख्रि मावनायजों लोगोसे बिथाङा थुनलाइ सोरजिनाय माहारिनि गोबां समाजारि खामानि मावनायखौ बुंनानै फोजोबनो हाया। गसाइगाव ओनसोलाव बिथांनि थुनलाइ गोहोमा थुनलाइ सोरजिनायाव बयनिबो थुलुंगा होदोंमोन। मोनसे समाव क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि बिबान रुजुननानै बिथाङा गोबां समाजारि गेना गोरोन्थिफोरखौ मोजाङै सुस्रांनानै होनो हादोंमोन। 2004 निफ्राय 2005 मायथाइयाव बर' समाजनि संबिजिर दानायाव बिथां गेदेमाया गोख्रों बाहागो लादोंमोन। बर'नि गोबां आफादफोराव बिथाङा बिबान रुजुनानै खामानि मावदोंमोन, जेरै 1985 मायथाइयाव खुंजानाय 16-17 मार्चआव दाजानाय बर' लेरग्रा आफाद मावफुं आफादनि बिथाङा सोद्रोमामोन। बे मेला थिपफुआव जादोंमोन। क'क्राझार जिल्ला बर' समाजनि लोगो आफादगिरिमोन। गसाइगाव जिल्ला बर' समाजनिबो बिथाङा आफादगिरिमोन। गसाइगाव बेंगलि हाइ स्कुलनिबो आफादगिरिमोन। गसाइगाव आसाम शाखा साहित्य सभानिबो बिथाङा आफादगिरिमोन। गसाइगाव बाथौ महासभानि 1987-2005 सिम नेहाथारि आरो सुबुरुन्थायगिरि हिसाबै बिथाङानो सामलायदोंमोन। गसाइगाव जिल्ला बर' लेरग्रा आफादनि गिबि आफादगिरि 2008 मायथाइयाव बिथाङानोमोन। गसाइगाव कलेज गभर्नमेन्ट बडिनि बिथाङाबो सोद्रोमामोन। बिथाङा बेबादिनो गोबां आफादफोराव थानानै समाजनि खामानि मावलांदोंमोन। बिथांनि सेबखांनाय माखासे बिजाबफोर जेरै हा फिसा हौवा दाउ, फेरेंगा दाउ, थुनलाइ बिजिरनाय, जापाननि खन्थाइ, दायना सल', थुनलाइ बिद्दा आरो गहेना, बर' खन्थाइ, बर' बिमा राव फोरोंनाय खान्थि, थुनलाइ सावराय बिहुं, बान्दि, रुबाइट, दि अमर खैयाम, राव सोलायनाय, गोबां बिजाब सेबखांनानै बर'नि थुनलाइ बाख्रियाव बिहोमा गालांबाय। गसाइगावआव गोबां आफादनि जथुम्मानि लाइसि दिहुननायाव बिथाङा गाहाय सुजुगिरि बोसोनगिरि बिबानबो रुजुननांदोंमोन, जेरै दैमु, गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि, खासिनि, जमदुवार, मजाथि, संकस बायदि बायदि लाइसिफोराव बिथाङा गाहाय
बोसोनगिरि बिबान रुजुनदोंमोन। बिथांजों लाइसि सेबखांनायाव सुजुगिरि बिबान रुजुननानै मोनफानानै आं गावखौनो खाफाल गोनां मोनो। बान्था आवग्रिनो हानाय। बिथाङा आसाम सरकारनिफ्राय 2010 आव थुनलाइ पेन्सन मोननो हायो। बिनि उनाव समेश्वरी बान्था दायना सुंद' सल'नि थाखाय 2010 आव मोनो। 2012 मायथाइयाव साहित्य एकादेमि बान्था बर' खन्थाइ बिजाबाव बिथाङा मोननो हायो। प्रमद चन्द्र ब्रह्म बान्था 2015 मायथाइयाव बिथाङा बे बान्थाखौ आवग्रिनो हायो। बिथां सारा बर' हारि, बर' रावखौ इनायनो मोजां मोनग्रामोन। जाम्बा जाम्बि बयखौबो अनग्रामोन, सुबुं अनसायग्रामोन। बयखौबो गोरोबलायनानै खामानि मावनो बिथोन होयो। थुनलाइ सोरजिनाय बेलायाव बिथां गेदेमाया जोंखौ इनायनो थुलुंगा होयोमोन। आंनि मोनदांनायाव बिथांनि गोसोआव मोनबो मैला गैखायामोन। सम सम बिथांनि न'आव थांनानै थुनलाइनि सायाव गोथौ सावरायनायबो जायोमोन। बिथांनि नाजानायाव गसाइगावआव गोबां खेब खन्थाइ आवरायनाय, सल' फरायनाय हाबाफारिबो लानो खाबु मोनदोंमोन। दिनै बिथांनि मावलांनाय बेसेन गोसा समफोरा जोंनि थुलुंगा जानानै थाबाय। इयुनावबो बिथांखौ जों बावनाय नङा। बिथां गेदेमाया जोंनिफ्राय नुस'यै जायगायाव आनज्रायलांदोंब्लाबो बिथांखौ सिबिगोन, गोसोखांगोन आरो अरायबो फुजिगोन। गोबां गुन आरो रोंगौथिनि बिगोमा बर'नि मैखोम थुनलाइगिरि रुंसारि गणेश्वर मुसाहारि सारा दिनै जोंनि गेजेराव गैलिया। बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो आलो थाहैथोंसै। लोगोसे आफा बोराइ बाथौनो आरज गाबो दुखुथिया न'खरखौ अनसायथों। जोबथारनायाव मानगोनां आंनि थुलुंगायारि सारखौ खुलुमबाय। एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय रायजोफोर। आंनि मुङा मुस्रि महात्मा इस्लारि, गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि। आंखौ गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि सहेन्द्रनाथ बसुमतारिया थिननाय लोगो लोगो आङो गणेश्वर मुसाहारिनि सारादुनि मुङाव दोंसे खन्थाइ सुजुदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय गणेश्वर मुसाहारि। गणेश्वर मुसाहारि, नों सासे थुनलाइ अनफावरि, बर' हारिनि नों सासे बाथौ सिबियारि, गसाइगाव ओनसोलनि गोजौसिन सोलोंथाइ गायसनगिरि, हारिनि गेजेराव सासे गेदेमा थुनलाइ लिरगिरि। फोरोंलांबाय नों थुनलाइ अननो, थिनलांबाय नों धोरोम सिबिनो, बिथोन होलांबाय नों सोलोंथाइ लानो, थुलुंगा होलांबाय नोङो लिरगिरि जानो। नोंनि थुनलाइ अननाया, नोंनि धोरोम सिबिनाया, नोंनि सोलोंथाइ लाहोनाया, नोंनि लिरगिरि जानो थिननाया जोंखौ इयुननि लामायाव अराय बावनो हाथावै थुलुंगाखांहोनाय थाबाय। गोजोन्थों। आं मुस्रि उख्रांगोरा नार्जारि, रुंसारि गणेश्वर मुसाहारि सारनि सारादुआव दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङा मुसाहारि सारा दाबोनो दं नैबे हालामाव। रुंसारि गणेश्वर मुसाहारि सारखौ गोसोखांनानै माब्लाबा हा फिसा हौवा दाउ जानानै, माब्लाबा फेरेंगा दाउ जानानै, माब्लाबा बिरै बिरै, माब्लाबा थाबायै थाबायै, बे नख्रां बै नख्रां, बे जोमै बै जोमै, बे हा बै हा, गिदिं गिदिं, बार अखा सान्दुं, दैमा दैसा नेवसि नेवसि, थुनलाइ सिबिनायनि असिलायै बावलांदोंमोन गावनि सावस्रि। माब्लाबा मेंदोंमोन, माब्लाबा जिरायनो लुबैदोंमोन, माब्लाबा ओरैनोसैबो सानफ्लांदोंमोन। थेवबो गोसोखौ थगायनो हायाखै, गोरबोखौ फिदिंनो हायाखै। बिनिखायनोथ' समाजनि खाना फोथायथिखौ सुस्रांनो दायना सल'नि गेजेरजों फोसावदोंमोन। समनि बाबेनलांनाय, बोथोरनि गिदिंनाय, नोंबो नेवसि हायाखै, नोंबो बारग' हायाखै। थांनाय थैनायनि रोनथिलियाव नोंबो जुजियै जुजियै, जेननाय देरहानायनि दागा फारलायाव नोंबो सुजायै सुजायै, माब्लाबानो स्रियै आनज्रायलांबाय। मिनिनाय रंजानाय, राव बाव फाव गासैखौबो नेवसिनानै मुं मिथियै बबेबा खन्थाइयाव, जेराव जोंहा नोंजों हास्थायब्लाबो लोगो मोनलिया, रायज्लायनो हालिया आरो हालिया खन्थाइ आवरायलायनो, नोंनि थुनलाइ सोरजिनि सानस्रि खोनानो, नोंनि थुलुंगा लुबैनो। बेनिखायनोथ' नों थागोन जोंजोंनो थुनलाइनि मुलुगाव थरसे अलंबार महरै, इयुन जोलैनि सोरजिनि फुंखा जानानै, जोंनि गोसो, जोंनि गोरबो, सुबुंनि सानस्रि, मोन्दांथि, सिनायथि जानानै। बिनिखायनो सार,
नों दं दाबोनो नैबे हालामाव अराय गोजोर जानानै।